라라라라 루루루루 라라라라 다우 칸종 아베 칸종 키는 가르 구름 게야 응감 거유 쿠가 게야 하수는 가르 누누 게야 다우 칸종 아베 칸종 다우 칸종 아베 칸종 아? 시클레 마탕고 마트라이बायलै नोंहा न'आव बिब' बिनानाव गैया नामा? सिख्ला नुबानो मुसुरलाबायनो? आंनि न'आव गासिबो रोखोमनि हिनजाव मानसिफोर दं नाथाय नोंल' गैया आयौ लाजियाबो उल्थाबावसो आच्छा बारु थाइबानि लारु माबे गामिनिब्रा जारु नोङो नोंनोलाय मानो नांगौ आच्छा जारु आइसक्रिम जानो नामा जाया माथो आं आच्छा जारु गोसो थोनाय लाइजाम नांगौ नामा नाङा माथो दानि जुगाव सोरबा लाइजाम लायो मा एसे जाम्बा मानसि नोंलाय जाम्बा नङालै आं बायदि हौवा नों जेरावबो मोननाय नङा आयौ सिख्ला नुनानै एदावनो लाजिया नोङो सेंग्रा मानसिखौ सिख्ला एदावाबा सिख्ला मानसिखौ सेंग्राया एदावाबा सोर एदावगोन बुंलाय सोर एदावगोन अमा राजा मा हिनजाव नायगोना मोनासै जेराव मेराव सिख्ला नुबानो एदावलाबायनो नोंलाय सोर जाखो हाब गैया जारौ बे सेंग्राया सिख्ला नायगिरनानै मोनाखै जायखौनो मेखौनो नुबानो एदावलाबायो बियो ओइ जाला माला नङालै आं नोंखौ सिनाया ओइ नों मा आंनि फेन्दा गेजेराव हाबफैबाय थायोलै नोंनि बे मोनामब्रुं फेन्दा गेजेराव हाबनो गाबाखै माथो आं मालाय सिख्ला एदावनायखौलाय नोंहालाय मा नांजादों जोंथ' गोसो थोलायनाया गारलायबायना लाजि गैयै आंखौ फेजेननो थाखायनो नों जानला मानला सिख्ला एदावलाबायदों आरोना मोना माथो नों आंनिख्रुइ समायना सिख्ला आंनिख्रुइ मोजांसिन सिख्ला बालावबो मोना नोंबो आंनिख्रुइ इन्टेलिजेन्ट सेंग्रा मोनाब्रा थैसो होननानै बुङो आं नै नोङो उरलि साला आंखौ खुदै गारलानानै नोंहा जेबो मुलाम्फा गैयाब्रा नों आंनिख्रुइ सेंग्रा मोजां मालाबाबो मोना नायबाय था आं नोंनिख्रुइ मोजांसिन सेंग्रा लानानैबो दिन्थिगोन आरो माहाजोन हौवाबो लानानै दिन्थिगोन आच्छा आंबो नोंनिख्रुइ माहाजोन हिनजाव लानानै दिन्थिगोन आरो नोंनिख्रुइ समायनासिन नायबायल' था साला आंनि एक्स गार्लफ्रेन्डफोरनि बिथोराव बे हाफां होननाय जिनिसानो बयनिख्रुइ गाज्रिसिन आलासवादखौ लोगो मोना मोना सानो मोनबाय थागोन थांफिनसै आंहा ला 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 लु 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 दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनु गैया है फाग्ला मा जाखो आबै मा मेथाइ रोजाबनाय जादों बेलाय आंनि पार्सनेल मेथाइलै बियो गाज्रि फाज्रिलाय हामा आबौ गामियाव बेफोरबायदि मेथाइ खननो जेबो नङालै आबै गासिबो दानि जुगाव गासिबो गाज्रि गोजासै अब्लाबो बेफोरबायदि मेथाइ खननाङा हामा गामिनि सिख्लाफोरा खोनाबा सेंग्राफोरा खोनाबा सनजोबगोन नोंनिफ्राय दिनैनिफ्राय दा खनसै दाय मा मेथाइखौबो गावनि गोसो बायदि खननो मोनालै गावनि गोसो बायदि जेरैबो थानो मोनला नामाब्रा गोसो गोरबोफ्रा ओरैनो गाज्रि थेवबो गोसोफोरखौ स्रां खालामनो थाखाय रंजा बाजा थादों आरो मानसिफ्रा बिदिसो होनबावदों दा न'आव थांनानैबा बिमा बुरैनिफ्रायबा मा खोथा खोनालायखो इसोरासो मिथिसिगौ आरो ओइ माथो जानोखाय मिना मिना सिमाबा आताके ओइना परा परा पन्ना परा परा मिना मिना आगबाका बाजै मा खबरलाय बाजै मोजाङानो दं दे आच्छा बारु थाइबानि लारु जों गामियाव फैनानै माब्रै मोनखो मोजाङानो मोनदों बरिया जों गामिया बांद्राय गाज्रि नंखाया गोदान समाव एसे बोरैबा मोनगोन नाथाय उनाव बिराद मोजां मोनलांगोन आरो माबा मोनसे जायोब्ला आं दंना बाजै आं दं जेबो जिंगा सिनाङा दै बाजै दे जागोन आच्छा बारु थाइबानि लारु बाजै आदायासो नोंखौ प्रप'ज खालामनाय ना नोंसो आदानि खिथु खिथु खारनायब्रा ओइ मा सोंलाबायो नोंबो आरो माने नों बायदि समायना बाजैया बे न'खराव फैनो समायाखैमोन आरोना एसेबां जारौ गुफुर गावदांदा आंहा बेफोरबायदि थोरसि सुनायखौ नुनानै एसे बोरैबा मोनदों माने आङो बोरैबा हा बिहामजो जाबाय नालाय सुनांखासिगोनथ' आरो अब्लाबो दे जेबो नङा ओइ बाजै नोंनि वाट्सएप नाम्बारखौ हरदोब्रा स्टेटास नायनो आं खालि स्टेटासल' नायगोन आरोना मिथिबाय बाजै गोसो जायोबा मालाबा आंजों रायलायनोबो हागौ मा सानो बाजै नों मा सानो दे जागोन लानो हागोन बे हारामिया मोनफैलायबाय देब्रा बाजै वाट्सएप नाम्बारखौ हरदो ओइ बुरबक आदा मा मोनफैदों नों बेवहाय माने बाजै गोदानजों एसे रायलायदोंमोन आं बिराद रायलायबाय जाबाय थांदो न'आव थांदो माब्रा आदा बाजै गोदानजों एसेबो रायलायनो मोना नामाब्रा जों गामिनि मानसिफोरजों एसे सिनाखि जाहोदोब्रा बाजैखौ जागोन लासैनो थांदो थां बाजैजों रायलायनायखौनो गाज्रि मोनबाय नामाब्रा आदा थां बांद्राय रायलायला गैया बेवहाय आच्छा बारु थाइबानि लारु ला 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 लु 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 खोनाबाय सैनारि बे सेंग्राजों बांद्राय रायलायनाङा मानसिया बारा मोजां रेकर्ड गैया गामियाव जागोन दे नाम्बारफोर बिबाबो होनाङा दे जागोन ला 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 लु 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 ला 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 बै आमोखिनाथ' बयफ्रेन्डना गैलामोनलै र' सोंहैना नायनि प्रप'ज खालामना नायनि मानो होननानै बुङोब्ला
हाफाङा बयफ्रेन्ड लाग्रोबा जारला जागोन ना बेनिखायनो गार्लफ्रेन्ड लानानै बिनि सिगाङाव देखायनांगौ आंहा स्टेटासआव जरा जरा फट' होनांगौ र' सोंहैनि आमोखिनाव हेलौ खाथें मा खबरलै खाथें माथो नोंखौ नुथारला दाना मोजाङैनो दङ आच्छा बारु थाइबानि लारु दानालाय माथो सिंगोलल' नुबाय थाग्रा जाबायब्रा फेसबुकआवलाय बयफ्रेन्ड गैया नामाब्रा बेहाय ब्रेकआप जानानै दङ माथो बयफ्रेन्ड मोननो मोजांखौनो रावखौबो मोना मोजाङै नायबा खाथियावनो मोनगोनब्रा खाथि खालायाव मेगनखौ मोजां फुवारनानै नाय नोंबो मा होनो ओइ जाम्बि आंनि खोथा बुंदोंब्रा आंहा गार्लफ्रेन्ड गैयाना बेनिखायनो अमा राजा आंखौ प्रप'ज खालामनो दा नागिरखा नोंसा सरकारनि माइरं फ्रि जायो औ जायोथ' आरो नोंसाबोथ' जायो नङा होमबा जोंहा जाबाबो आंनो हौवाया सरकारनि फ्रि माइरं जानायखौ नाङा आंनो माहाजोन हौवासो नांगौ बेनिखायनो जानला मोनला प्रप'ज खालामलाबायनाङा आंखौ आंनि लोगोफोरा आंखौ खुदैसो गारलागोन नोंनि गार्लफ्रेन्ड जानांगौबा मा होनखो आंनि गार्लफ्रेन्ड जानांगौबा नोंखौ खुदै गारलागोनथ' आरो एफा दुखिया मानसिजोंनो गोसो थोलायबाय नोङो होननानै नोंहालाय मा दंजायोब्रा रानथिंथिं खाजायजायनो महरबो गैया माबो गैया आंखौ सरकारनि माइरं जाग्रा होननानै बासिलायग्रा नों थोद साला गोदना मोदोम आथिं आखाइ गासिबो स्लिम मानसियानोसो माथो आंनि सेक्सि फिगारसो बियो याथौ नोंनिख्रुइ आंनि एक्स गार्लफ्रेन्डआसो मोजांथारब्रा आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौसो एसेबां समायना मानसिखौनो आं ब्रेकआप खालामदों नोंफोरबायदि मानसिखौलाय मा नांगौ आंनो होमबालाय आंखौलाय मानोथो प्रप'ज खालामनो नागिरदों नोंलाय दाद नोंखौ नायदोंसोमोन आं मानो होननानै बुङोब्ला आं ओरैनो नायलाबायो मानसिफोरखौ आरो नोंबायदि मानसि आंनि खाथियाव थानोनो समाया मोनामजोब्बाय खिफिदै आंखौसो बासिनानै गालांबावबाय लाजिनो रोङि अमा राजाया साला सरकारनि माइरं जाग्रा होननानै आंखौ बासिदों सरकारनि माइरं जाग्राया इसिबां नेहादावसो गोग्लैबाय होमबा बाप्रे दानि सिख्लाफ्राबो मा नागिरोब्रा हाफांखौ गाख्लायनानै आंहा मोजां महर गोसा सिख्ला नागिरनांगौआ नङाबा हाफांजों आंहा जारि जागोन ना एदावफिनजाबाय थागोन हाफांजों बेनिखायनो हाफांनिख्रुइ साबसिन आरो माहाजोनसिन हिनजाव लाथारनांगौ आंहा जेरैखि जायाबाबो रायजा होनजाबाबो बे मासावनो बे मासावनोलाय बे सप्तायावनो ला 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 मोनामजोब्बाय आयै मा एसे मैला खामानि मावनो मोनो आंलाय बे अमा राजा हाफांजोंबो मा जागोनथाय पापिफोरा इसिबां नांलायनो हागौ बेवहायसो नांलायफैनो मोनबायना जोंहानि लामायावसो आजिफाजि मैला मालाय हौवानि आन्दार पेन्सेन्टाय आंहासो थिखांनांबाय सि गोसाय बै अमा राजा फाग्लाया जेकेट गोजा बायबाय नामाब्रा जानोलै मालाय जेकेट गोजा बायलायबाय बे बोसोराव जेकेट गोदान गैयालै आंहा थांनाय बोसोर नङा बै बोसोर मोनसेनि जेकेट दङ बेखौनो गानगोन जियागौ माने गब्लं जायागौ माने गानबायानो थागोनलै माथो गोजां गाननोल'सो नांगौ नङा होमबा नंगौथ' आरो मालाय गय फाथैफोर आंखौ गारनानै मा जेरावबो जमाब्रा जों गय फाथैनि गेजेरावलाय नोंहालाय मा खामानिब्रा आं सुनैनि खामानि होयोब्रा सुनैनि ओमफ्राय जाकेटआ माथो गोदानथारब्रा मोजां नुदोंना नुनायालाय नुदों माथो हिनजावफोर गानग्रा बायदिसो नुदोंब्रा जाकेटखौलाय मिसाखौ मा बुंनो आंनि एक्स गार्लफ्रेन्डनि जेकेटसोमोन बियो माने आं बायनानै हरदोंमोन आरोना ब्रेकआप जाबाय नालाय लाबोफिनबाय गोसाय ब्रेकआप जालायफिनबा बुस्थु फिरायना होफिनलायनांगौ नामाब्रा आं मालायखौ मिथिया आं लानानै फैबाय आच्छा बारु थाइबानि लारु दिनै माबाफोर प्रग्राम दङना गैयाब्रा माथो प्रग्राम थानोब्रा प्रग्राम गैयाबालाय मोनसे जायगायाव खामानि दं आंहा थांलायनोसैलाय आच्छा दे बे बिगुरा जोङो गावनि जेकेटखौ खिन्थिनोसो फैयाखै होमबा बेनोब्रा आंहा गार्लफ्रेन्डनिफ्राय बुस्थु लाबोफिननो हादों होननानै दुगा खिन्थिफैनाय जादोंब्रा जाजालै बे अमा राजायाबो आरो ओमफ्राय दस्ति गारमाया बोरैबा मोनदों माथो थौदो होमबा बाजै मोनाव थांलायनोसैलाय थाव फेसबुकफोरावबो मोजां सेंग्राफोरा मेसेजखौनो हराब्रा माबा लरग' थरग' थयला थयसि मानसिफोरासो मेसेज खालामो एसे मोजां मानसिफोरा मेसेज खालामबा बयफ्रेन्ड खालामसिगौमोन बालि ओमफ्राय हाबा जानाय हौवाफोरासो जि मेसेज खालामो देनां आंनि हौवायाबो बेलेग सिख्लाफोरनो मेसेज खालामखुमागोन नामा बाल बिदि साननानैनो गिनायबो मोनो बेफोरखौ उनाव सानबाय थागोन मासथिनि दा एडिआरइ एग्जामाव पास जानायनि मन्त्र गायहैनांगौ जोंहा गोथैसालियाव थांनानै जियानो जादोला अगरि बाबाया जा खामानि मावनो हरदों बेखौ मावनानै
माहाजोन जानोसै बालनि बेसे दुखिया लाइफआव थाबाय थानो बाल मालायफ्रा हनै बहा बुहुमनाङै गिदिंजोब्बाय आं न' सिङावनो थाबाय थानोसै आरो जिउआव मानसिया बेसेबांबा करोड़जों खेबसेल'सो जोनोम जानो मोनोनि बेवहायनो जुदि आङो बेरायखानानै लायाबा आरो माला मानसि जोनोम जाबावगोन आंलाय जानाय नङा। हेइ आखल गैयै बे सान मोनायाव मा उन्दुनाय बेलाय मोसौ खानाय समाव दाउ मावजि न' लानाय समाव मानसि मोजाङाखि उन्दुयो सोर खोन्थाबाय नोंनोलाय आं उन्दुआखैनो उन्दुआखैलाय मा नोमफा मावदों बेवहायलाय थोरसि लथा सुनो दङ हा अमानो आदार होनो दङ सोर होगोन बेफोरखौलाय आयै नों टेनसन लानाङा गाबोननिफ्राय मोजां सम फैसिगोन मिथिबाय नै नों होननानै बुं जल्दि थोरसिफोरा सुहैथां थोरसियाव थाम्फैफोरा बाजुबाय सुहैनोसै होनबालाय र' रारा गैया जल्दि सुहैथां सुहैगोन होनबा नालाय सुहैसिगोन आरो बेखौनो गसंना नेबाय थालायनांगौ आरो माबा सुहैथां नङाबा लावथिखा बाबायसो आंजों बाला गुसु गोला थोरसि सुहैनांसिगोन आरो ओरैनोबा गुसु जाखाबाय बोथोरफोरा माहाजोननि फिसाजो जानायमोनब्लासो थोरसि लथाखौनो सुनोनो मोननाय नङामोन बेनिखायनो आं गावनो माहाजोन जानोसै साख्रि लानोसै नङाबा हौवाबो माहाजोन गोसोथोनानै खानोसै बाला बे न'आव थाबाय थालां दा मोनायाव गोथैसालियाव जोंहा फुजा हैनांगौआ आयो बाला बावनायसो दंथारो हे खामानि मावै थानोसै आं हाखु दाखु आयौ एसेबां गोबाव आरो दंफाव आं फैगोन फैयासो फैथारदोंहाय दाबो गिदों आङो माबोरै गोथैसालियाव थांनांगौ जाखो दे आयौ बाला गिबा जेबो जाया फै बेखौनो गियो नामा बांद्राय माबा माबि जायोबा खिथौ खि लानानै खारगोन माबा मोनसे जायोबा उनाव नायगोन दे थौ थांनोसै बाला थौ आयौ आं हले गिबायहाय गिनाङाहाय दंफाव आंहाय बालि बियो बांद्राय गिथारहाय मा बे दंफावनि गिनायावनो आंहासो बोरैबा मोनफालायलाङो आयौ फारसेथिं सियालनि गाबनाय फारसेथिं नै बेफोरखौ नुनानै गिजोब्बाय आं थुदो थांफिननोसै नांगौबा साख्रि थाखो नांलाय गय दखानफोरखौनो होनानै जानोसै इसिबां फिसा सिमां सुजियो नामा बाल गय दखाननि होग्रा मेल्ला दंखायो साहा दखाननि होग्रा मेल्ला ओंखारबाय जोंहा बिलनियार जानांगौ बिलनियार ना मिलेनियार होननानै बुङो बुंनोबो रोंलायलाङाहाय आंनोबाथ' जाबानो जाबायहाय ओमफ्राय बे मिलनारालाय माखौ बुङो बिलनारा मिथिलायलाङाहाय बाल बे लागानो आरो लाग जाबावनायखौनो होनो बाल बे खौथियानो आरो खौथि जाफिननायखौनो होनो नोंहा बेखौनो मिथिला आरो आच्छा दे नों मिथिनाया खेबसेनो रग'खौ खोन्थादो बाल आंबो मिथिया जायखिजाया बिलनार ना मिलनार होनो बयनिख्रुइबो माहाजोनखौ होनो आरो आयौ बाला नोंबो मिथियाहाय आयौ बालफोरनि नोंसोर मिनिबायसो थादोंना बे हाग्राबारियाव गोथैसालियाव नोंसोर एसेबो गिनाय मोनाखै नामा बाल माखौबा गिगोन जोंखौसो उल्था मोदायफोरासो गिनानै खारगोनाय बे बै गोथैसालियावलाय माइसि मिनि खाख्लायदोंलाय जानोलै मोदाय सिख्लाफोरासो दिनै होख्लायथारबाय नामाब्रा गोथैसालियावलाय मोजां गोसो होनानै खोनासंबावनि र' नंगौब्रा मोदाय सिख्लाफोरासो मिनिगासिनोब्रा ओरैनोबा आबै आबौमोना खोन्थाखायो हाग्रानिफ्राय लायनो अर जोङोनो आरोना अर जोंनानै अरा मोनसेनिफ्राय 10ता जायोनो 10ता जानानै 20ता जालाङोनो ओमफ्राय बिनि न' सोर गिदिं जोबनानै बे हाग्रायाव थांफिनो मोननो माने बे गोथैसालियाव होमबालाय दिनै बिसोरो एसे एरांहैनांगोनलै थोलाय बमा गारनानै हैनि आंनि पकेटआव दंखायो बमाया थौ गारना हैनि बबेनि मिनि खाख्लायगासिनो बिसोर गारनानै है मानि थौ मोदाय सिख्लाफ्रा बोरै मिनिगासिनो गारनानै हरदोलै गाराथारनोसै नोंसोर मिनिबाय थानांला मिथिबायना दे मा खालामो माबार खालामदो मन्त्रआ मामोनलाय जोंना आयो मन्त्रबो गोसोआव गैबावला र' मिनिनानै मन्त्रखौनो बावफ्लांदों बालफोर आंनाव गोसोआव दङ दे होमबालाय बयबो मन्त्रखौ खेबसेनो ज' बुंनोसै आं होनगोन बाप्रे मा होनसोगोलाय मानसिफोरालाय माथो बोरैबाबा नायबा मानसिफोर बायदिबो नुहुरलाय लाङोलाय
बेफोरखौ होनाय सालाबाब्रा जोंखौ खाथियाव थांगौबा बिदि जाफ्लादों बिसोरो मिथिबायना बमाखौ गारहरदोलै माखौ नायबाय थाखो होमबा गारथारनोसै आं Gosai, मानसिफोरसो नामाब्रा खारदो मोजाङैबो नुहुरा माबो नुहुरा सोर बमा गारहरखो दे बेथ' मानसिनि बमा गारहरदेरनायसोहाय मोदायासो गारहराखैथ' मोदाय नङा बियो मानसिसो आंथ' मन्थ्रखौनो बावबायहाय दे जियानो जाया मानो फुजाखौ फुरा खालामजोबनानै थांनोसै जों नोंसोर बुजियाखै नामा मानसिफ्रा बे हर गेजेराव जोंखौ बेफोरबायदि फुजा होनाय नुयोब्ला जोंखौ दायना होननानै हमनानै लागोन मिथिबाय थुदो थांनोसै औहाय बालि थुदो थांमानोसै बे मानसिफ्रानो जोंखौ दायना साननानै बमा गारहरखादों बाला औहाय नंमारगौथ' आरो थुदो थांमानोसै थुदो थांनोसै